नुबाय रायजोफोर खाथारनाकखा दै गोजा खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै मोनसे गामिजों थांनाय लामा देखायगोन बे लामाया जोबोद खाथारनाक नायलांदों नोंथांमोना बे आंनि माइदि गोनां भिडिअखौ खाथ्रा लामालै आयौ देन्जार गोजौहायखा नै ओरैहाय बेसेबा गोजौलाय badik Kaccha lama दैज्लाङाव देरजासिन दा मेसेंखाय सानसेखालि दैज्लाङाव फैदोंमोन जोङो खाथारनाकखामोन लामाया नै दा मेसेंखाय एसे मोजां थेवबो हाखर हालाया समान नङा नै गाहाय जालायबाय दैज्लाङाव दै बुंजासे थायो Oh, thanks sir. गथ'आ साइकेल स्टान्ड देखायबायलै दैज्लाङाव सेस हाब्रु जाजोबो बेयो मानसिल' खुनुरुखुम थाबायजायो गारि मटर सलिया बेयावनो गाखोलाय बावनो ओंखारलाय खाथ्रा स्टाइलनि लामा दल दलि टु लालमाटि थांनाय लामा बियो ओइ गाहाय मोनफैलायलै आसि सालाय ना दै थायो दैज्लाङाव बिदियाव नै दैया दाबो दंबावोसो गासैबो बिदि दै थाजोबो दैज्लाङावबा खिन्थु नै मेसेङावबो दै थाबावो नैबे जायगायाव बिराद बोलो नांलै गारिया बुलेटखायसो हाथारबाय माजिद भाइजों नै देन्जार डिसकभारि लामाजों बाइक सालायगासिनो दङ जोङो नै खाथारनाक लामाया नायदो उनजों नायहरदो बिराद गामि दं न' दं खिन्थु नै ओंखारलायबाय
अह लेथारबाय माजिबो हाया लामाया उराया नालाय नै लाखिथ'बाय दसे जायगाया बिराद खाथारनाक नै बिगुर गोजा बोरै बोरै मोनहैयो नाम्बारफोरखौलाय बिराद गामि दं बे सिंजोंबो खिन्थु लामाया मोजां नङा दैज्लाङावहाय बे लामाजों फैयोआनो जोबोद मोजां दा मेसेंखायसो फैनो हादों खिन्थु मेसेङावबो दाबो दै दंबावोसो अबेबा अबेबा नायलांदो नोंथांमोना नै आरो ओंखारख्लायनाय मोनबावलायबाय मोनसे फेसबुक पेजाव नायदोंबा फल' खालामना होदो आरो इउटुब नायदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय मा जायगा गैया खाथारनाक खालि जायगायानो दस्राजों नायनानै सालायजानाय नङालै नांगौ जानो हागौ नुबाय रायजोफोर खाथारनाकखा दै गोजा आयौ हाब हाखरा खुगाबो होमबा दिनैनि भिडिअआ बावनो जोब्बाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों।